BTC CSB selected unregularized employee Associationनि General Secretary दा जोङो 2011 सननिफ्राय CSB selected फिक्स पे मावनानै दङ आरो बेहाय मोनसे दुखु गोनां बाथ्रा जानाय फैदों दा जोंनि अनारेबल CM प्रमद बर' सारा जोंनो साख्रिखौ थाबैनो रेगुलार खालामगोन होननानै जोङो निउसफ्राव नुबाय थादों नाथाय दासिमहालागै अन प्रसेस दोनै 1 इयार बारलांनो नागिरदों दा बे 1 इयार बारलांनोसैयाव जोङो नैबे डिसेम्बरावनो जोंनि साख्रिखौ अरायथा खालामनाय होनांगौनि थाखाय जोङो प्रमद बर' सारखौहाय गुरै खावलायहरदों मानोना एस पार दा गभर्नमेन्ट सार्भिस रुल मथे जे जोङो दि CSB सिलेक्टेड जे जोङो दिनै एग्जाम पास जानानै दि फिक्स पे साख्रिखौ मोनदों बेयाव एस पार दा गभर्नमेन्ट सार्भिस रुल मथे 3 बोसोर बा 5 बोसोरनि बिनिमय बारा जोंखौ लाखिबाय थानो मोना एफा गोबाव जोङो दा 11-12 बोसोर जानो हमबाय नै 12 बोसोरानो जासिगोन नैबे मास जोबबानो दा बिनिखायनो अनारेबल CM सारखौ जोङो गुरै खावलायहरनाया बेनो दे जोंखौ साख्रियाव अरायथा खालामनो थाखाय थाबैनो अरायथा खालामनो थाखाय जेब्लाबो जोङो जोंनि एसोसिएशन थरफनिफ्राय खावलायहरदों जोंनियाव दा SIO जानाय पस्टआ टटेल 63 न'स दङ वाटार रिसार्चआव 2 न'स PWD आव 2 फरेस्टआव 12टा आर्बानाव 1 लेबाराव 2 सीडआव 4 लेन्ड रेभिनिउआव 3 कपारेटिभआव 4 भेटेनारियाव 21टा हेन्डलुमआव 6टा सइल कन्जर्भेशनाव 3 दा बेफोर गासैयावबो दिनैसिम जोंखौ बायनेम खालामनानैहाय जोंखौहाय जे इन्टार डिपार्टमेन्टेल ट्रेन्सफार होननाय मोनसे कमिटि दं बेनि थ्रुयै जोंखौ जेनेबा आंनि डिपार्टमेन्टआ स्पर्ट्स बा सोरनिबायाव जे जायगायाव पस्ट गैया बे जायगायाव जोंखौ थाबैनो अरायथा खालामहरनो थाखाय जों गुरै खावलायनाय जाबाय आरो बे बिथिङाव पार्सनेल डिपार्टमेन्टनि सेक्रेटारिनि सायाव सोनारो दा पार्सनेल डिपार्टमेन्टआ जोंखौबो बुहुद खोथा होबाय थादों होगोन गासिबो मोनजोबगोन मागोन होननानैहाय दा गासिबो मोनजोबगोननि बेलायाव अन प्रसेसआव दोननानै 1 इयाराव थांगासिनो दं खिन्थु दासिमबो जोंखौ रेगुलाराइज खालामनाय होनो हायाखै बिनि थाखाय जों बुहुद दुखु नांदों दा खारन आरो प्रमद बर' साराबो होनबाय थादों नियम निथिजों थांनायखौ होगोन होनदों नाथाय दासिमबो होनाय जायाखै बेखौ जों मोनसे दुखु मोनदों जायनि थाखाय जोङो दिनै प्रेस मिट लानो गोनां जादों आरो जोंनियाव दा ग्रेड 4आवहाय 56 न'स दङ बेयावबो माखासेया माइनास जाबावगोनसो आरो 4 5 6 7 जनसोआ गावबा गाव डिपार्टमेन्टआव मोनलांदों आरो इनि दाखालिनि एसे सिगां आरो ड्राइभारफोरनि दङ ड्राइभारफोरनिया गासैहाय 39 दङ